बे समाव रायजोनि लाख लाख मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। गिबि मन्थ्रिया रेशन मुलाम्फागिरिफोरनि नेमफोरखौ सोलायदों। फैगौ 1 नबेम्बरनिफ्राय रेशन मोननायनि नेमफोरा सोलायगोन। नंगौ, रायजोनि लाख लाख मुलाम्फागिरिफोरनि थाखाय गिबि मन्थ्रिनि गेदेर फोसावनाय। नोंथाङा गोदान रेशननि थाखाय आर'जलाइ होदों नामा? जुदि नोंथाङा रेशन कार्डनि थाखाय आर'जलाइ होदों अब्ला बे खौराङा थारैनो नोंथांनि थाखाय। रेशन कार्डनि साफ्रोमबो मुलाम्फागिरिफोरा माइरंजों लोगोसे दालि, सिनि आरो संख्रि मोनफागोन। बेफोर बेसादफोरखौ बाजारावबो खम बेसेनावनो मोननो हागोन। नाथाय गोदान रेशन कार्डनि थाखाय माबोरै आर'ज गाबगोन? नोंथाङा बेनि थाखाय pdsasam.gov.in बे पर्टेलाव थांनानै आर'ज खालामनो हागोन आरो नोंथाङा आर'जलाइजों लोगोसे गोनां डकुमेन्ट्सफोरखौबो होफानांगोन। नोंथाङा भटार कार्ड, थं फोरमान, नखरनि सोद्रोमाफोरनि पासपोर्ट साइज फट'जों लोगोसे बेंक एकाउन्टनि गुवारै फोरमायथिखौ होफानांगोन। बे समाव रायजोनि लाख लाख मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। गिबि मन्थ्रिया रेशन मुलाम्फागिरिफोरनि नेमफोरखौ सोलायदों। फैगौ 1 नबेम्बरनिफ्राय रेशन मोननायनि नेमफोरा सोलायगोन। नंगौ, रायजोनि लाख लाख मुलाम्फागिरिफोरनि थाखाय गिबि मन्थ्रिनि गेदेर फोसावनाय। नोंथाङा गोदान रेशननि थाखाय आर'जलाइ होदों नामा? जुदि नोंथाङा रेशन कार्डनि थाखाय आर'जलाइ होदों अब्ला बे खौराङा थारैनो नोंथांनि थाखाय। रेशन कार्डनि साफ्रोमबो मुलाम्फागिरिफोरा माइरंजों लोगोसे दालि, सिनि आरो संख्रि मोनफागोन। बेफोर बेसादफोरखौ बाजारावबो खम बेसेनावनो मोननो हागोन। नाथाय गोदान रेशन कार्डनि थाखाय माबोरै आर'ज गाबगोन? नोंथाङा बेनि थाखाय pdsasam.gov.in बे पर्टेलाव थांनानै आर'ज खालामनो हागोन आरो नोंथाङा आर'जलाइजों लोगोसे गोनां डकुमेन्ट्सफोरखौबो होफानांगोन। नोंथाङा भटार कार्ड, थं फोरमान, नखरनि सोद्रोमाफोरनि पासपोर्ट साइज फट'जों लोगोसे बेंक एकाउन्टनि गुवारै फोरमायथिखौ होफानांगोन। बे समाव रायजोनि लाख लाख मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। गिबि मन्थ्रिया रेशन मुलाम्फागिरिफोरनि नेमफोरखौ सोलायदों। फैगौ 1 नबेम्बरनिफ्राय रेशन मोननायनि नेमफोरा सोलायगोन। नंगौ, रायजोनि लाख लाख मुलाम्फागिरिफोरनि थाखाय गिबि मन्थ्रिनि गेदेर फोसावनाय। नोंथाङा गोदान रेशननि थाखाय आर'जलाइ होदों नामा? जुदि नोंथाङा रेशन कार्डनि थाखाय आर'जलाइ होदों अब्ला बे खौराङा थारैनो नोंथांनि थाखाय। रेशन कार्डनि साफ्रोमबो मुलाम्फागिरिफोरा माइरंजों लोगोसे दालि, सिनि आरो संख्रि मोनफागोन। बेफोर बेसादफोरखौ बाजारावबो खम बेसेनावनो मोननो हागोन। नाथाय गोदान रेशन कार्डनि थाखाय माबोरै आर'ज गाबगोन? नोंथाङा बेनि थाखाय pdsasam.gov.in बे पर्टेलाव थांनानै आर'ज खालामनो हागोन आरो नोंथाङा आर'जलाइजों लोगोसे गोनां डकुमेन्ट्सफोरखौबो होफानांगोन। नोंथाङा भटार कार्ड, थं फोरमान, नखरनि सोद्रोमाफोरनि पासपोर्ट साइज फट'जों लोगोसे बेंक एकाउन्टनि गुवारै फोरमायथिखौ होफानांगोन।